खुलुमबाय लोगोफोर, गोजोन मोनाबिलिनि दिनैनि सोलिफु रादाबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो गाहामै दङ। नोंथांमोननि थाखाय गुसुं समनि गेजेराव लाबोबाय गोनांथार रादाब। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। गिबि खौराङाव दङ बर'नि जारिमिनारि थावनि डिमापुर नोगोर नागालेण्ड रायजोआव डक्टर लीलाधर ब्रह्मनि दैदेननायाव दुलाराय बाथौ गौथुमनि मोनसे थान्दै हान्जाया दावबायहैदों। मख'नो गोनांदि डिमापुर नोगोरा बर' कसारिफोरनि मोनसे जारिमिनारि थावनि। बेयाव दासिमबो बर' कसारिफोर दं, नाथाय बिथांमोनखौ मेस कसारि होननासो बुङो। दुखुनि बाथ्रादि बिसोर गावनि आंगो राव हारिमु, दामनाय देनाय, मोसानाय मुसुरनाय, धोरोम, आसार नेमखान्थिफोरखौ बावगोमालांजोब्बायमोन। दा गोजोनथाव बाथ्रादि बिथांमोननो थांनाय 2015 मायथाइयाव 1 निफ्राय 28 नभेम्बरसिम बिथांमोनखौ अखाबो दानसे बर' मोसानायखौ फोरोंनाय जादोंमोन। बे हाबाफारिया उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि मदद आरो दानि दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि डक्टर लीलाधर ब्रह्म बिथांमोननि नाजानायाव जादोंमोन। बिथांमोना दा कहिमायाव जानाय हर्नबिल फेस्टिभेलाव बर'नि हारिमुआरि मोसानायखौ दिन्थिहैनो हानाया थारैनो जोबोद गाहाम खौरां। आइजोफोर गानग्रा फाथानिखौ लानानै समाजारि बिजोङाव मोननै हारिनि गेजेराव दावहा। दख'ना बायदि कच राजबंशिफोर गानग्रा फाथानिया नाथ जगि हारिनि होनना नाथ जगिफोरा दाबि खालामदों। जुग जुग बोसोरनिफ्रायनो फाथानिखौ नाथ जगिफोरनि आइजोफोरा गानबोदों होनना दाबि खालामदों आरो कच राजबंशिफोराबो गावसोरनि होनना दाबि खालामदों। गिबियाव क'क्राझाराव खुंनाय नाथ जगि फरायसा आफादनि जथुमाव देंखोगिरि गीताली देवीखौ मेथाइ रोजाबनो लेंहरनायाव नाथ जगिफोरा फाथानिखौ गीतालीनो गानहोदोंमोन। मुंदांखा देंखोगिरि गीताली देवीया फाथानि गाननाय सावगारिखौ ससियेल मिडियायाव एंगारना नाथ जगिफोरनि फाथानि होनना पस्ट होदोंमोन। बेनिफ्रायनो सोमजिदों फाथानिखौ लाना कन्ट्रभार्सि। दायो गीताली देवीया मिथिस्लाबै गोरोन्थिनि थाखाय कच राजबंशिफोरनाव निमाहाबो बिबाय। नाथाय नुनो मोन्दों कच राजबंशि आरो नाथ जगिफोरनि गेजेराव गोबां दान्थे बिदान्थे। दा मोन्नैबो हारिया फाथानिखौ गावबागाव हारिनि होनना दाबि खालामदों। दासिम मोन्नैबो हारियानो गोबां जुक्ति होदों, रावबो गंबायाखै, जेनाखै। थारैनो फाथानिया सोरनि मार, बे मोनसे गेदेर सोंलु सिखारदों। दिनैनि समाव नुनो मोन्दों फाथानिखौ लाना कच राजबंशि आरो नाथ जगिफोरनि गेजेराव गोबां बाथ्रा दान्थेलायनाय नुथायखौ। काछाराव जादों मोनसे मुगैथाव लाजिथाव जिनाहारिनि जाथाय। 15 बोसोरनि उन्दै हिन्जावसाखौ सासे 35 बोसोरनि लंफट सुबुङा जिनाहारि खालामदों। जाथायखौ लाना ओनसोल नाङै गोख्रों निन्दा होदों। खौरांनि बायदिब्ला हिन्जावसाया हारसिङै न'आव दंमोन। हारसिङै थानाय खाबुखौ लाना दुथां सुबुङा हिन्जावसाखौ जिनाहारि खालामो। जिनाहारि खालामजानाय हिन्जावसाखौ दायो सिलचर मेडिकेल कलेज हस्पिटालाव थिसननाय जाबाय होनना मिथिनो मोन्दों। लोगोसे जिनाहारि खालामग्रा लंफटखौ पुलिसा हमनानै सिलचर जेलाव दैथायहरनाय जाबाय। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ फरायसाफोरनो बेसेन नाङै साइकेल रानना होदों। दिनै बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ बिटिआर सोरखारनि मददाव बाक्सा जिल्लानि गलागाव गोजौ फरायसालिनि थाखो 9 आरो 10 नि फरायसाफोरनो साइकेल राननानै होयो। साइकेल राननाय हाबाफारियाव बाहागो लाना प्रमद बर'आ फरायसाफोरखौ फरायनाय फारसे मोजां गोसो होनानै फरायनो थुलुंगा होयो। बिथाङा बुङो, फरायसाफोरा फरायनायनि अनगा गुबुन खोथा सानोब्ला जिउआव जाफुंसार जानो हाया होननानै। भारत हादरनि बिर गौरब उइं कामान्डार आरो ग्रुप केप्टेन अभिनन्दन बर्तमाननो बिर चक्र बान्थाखौ हादरगिरि रामनाथ क'विंदआ होबाय। पाकिस्ताननि फाइटारखौ गावख्लायना गावनि जेट फाइटारा सिलिंखार जानायनि उनाव पाकिस्ताननि हायाव पेराशुटजों बाख्लायना मुलुगनाङै भारतनि बिर होनना मिथिजानाय अभिनन्दनखौ दिनै भारत सोरखारा बिर चक्र बान्थाजों मान होयो। बिटिआरनि सावस्रि बिफाननि एम अरुप कुमार देआ जौगालु बिथांखि बेखेवदों। क'क्राझार जिल्लानि कारिगाव मडेल देहा फाहामसालिनि लामानि खामानि मावनायखौ दिनै बिटिआरनि देहा बिफाननि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार देआ बेखेवनानै होबाय। बे बेखेवनाय बुब्लियाव बाहागो लानानै एम अरुप कुमार देआ फोरमायो, बे खामानिखौ बिटिआर सरकारनिफ्राय 19,99,000 रांजों लुफुंनाय जादों होनना। लोगोसे बे खामानिया कारिगाव ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय हेफाजाब गोनां होनना बुङो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। रां दाबि खालामनायनि सानै फरायसा दैदेनगिरिया लखबनि आलासि। ना लाबोग्रा गारियाव 30,000 रां दाबि खालामदों सानै फरायसा दैदेनगिरिया। मिथिनाय बायदिब्ला नामरुप आसुनि लेङाइ आफादगिरि आरो जिल्ला आफादनि सोलोंथाइ नेहाथारिया सोदै ना लाबोग्रा गारियाव 30,000 रां दाबि खालामनायनि दायाव पुलिसा बिथांमोनखौ हमनानै लाङो। खाजानाय सानै आसु लिडारखौ सत्यप्रतिम राजपुत आरो मानसवती सांमा होनना मिथिनो मोन्दों। रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासैनिसिमबो साबायखर। आरोबाव अन्नानै भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालाम।
लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गोजोन्थों।